समाव सेप्टेम्बर दानाव रंजन दैमारि सारा बेल हियारि मोनसे डेट मोनगोन आरो बेयाव जुदि नों आंहा गोरा गोख्रों जानानै एपिबि खौ सहाय खालामोब्ला सेप्टेम्बर मासाव रंजन दैमारि सारा उदां जागोन आं दिनै नैबे नगदानि गेवलां नैबे बजार खलायाव आं खोथा होदों नोंथांमोना जुदि जोंजों थाफायोब्ला एनडिएफबि जों थाफायोब्ला एपिबि जों थाफायोब्ला सेप्टेम्बर दानाव रंजन दैमारिया उदां जागोन नांगौना नङा रंजन दैमारि उदां जानायखौ रंजन दैमारि सारखौ उदां जानायखौ हास्थायोना हास्थाया हास्थायोब्ला आंजों लोगोसे बुं रंजन दैमारि जिन्दाबाद रंजन दैमारि लं लिभ रंजन दैमारि लं लिभ आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासि जाय बेक्तिया एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला सार बिथांनिबो जानानै नोंथांमोननि खाथिसिम आङो गोजोन आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय दिनै मोनसे गिदिर थांखि लानानै मोनसे उद्देश्य लानानै नोंथांमोननि हालामाव नैबे नगदानि मोनसे बजार खलानि एबा मार्केट सिटआव जोङो मोनसे मेलखौ लानाय जादों आरो बिनि उद्देश्य दङ थांखि दङ बे गासै उद्देश्य थांखिफोरखौ लानानै बिबुंथि लाखिलांनो थाखाय आंनो सम होनायनि थाखाय आफादगिरि बिथांखौ फिन खनसेबाव साबायखर बावदों एनडिएफबि होनना बुङोब्ला हयथ' नोंथांमोना आंनिख्रुइ रासिन मोनथिगौ बुजिगौ जेब्लानोखि एनडिएफबि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन नोंथांमोननि बे ओनसोलखौ नागारनानै जों दान्दिसेबो संग्राम खालामनो हायाखै जेब्लानोखि गोलाव सम आखायाव हाथियार लानानै आन्दोलन खालामदों नासयजानाय गादब जानाय आरो सोबख'जानाय बर' माहारिखौ उदां खालामनो थाखाय गावनि बिखानि थैखौ फोरदाननानै जेब्लानोखि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामदों बैखिनि समायाव नोंथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफ्रानो जोंनो आश्रय होबोदों जोंखौ जाहोबोदों थाहोबोदों दोनखुमाबोदों आर्मि पुलिसफोर फैयोब्ला नोंथांमोनानो जोंनि इन्जुर जानानै गसंथेबोदों बेनिखायनो जों नोंथांमोनखौ बावनो हाया आरो दिनै जुदि जों गोलाव सम एनडिएफबिनि जारिमिनखौ नायनो थाङो जों नुहुरो रोमै रोमै बेसेबांबा गोलाव दिनैसिमबो म्यानमार बायदि हाजोआव एनडिएफबिनि मुंख्लं बिर जोहोलावजोफोरनि रानख्रावनाय बेगेंफोरा गोग्लैसोनानै दङ भुटान हाजो बायदियाव अरुणाचल हाजो बायदियाव दिनैसिमबो एनडिएफबिनि बिर जोहोलावजोफोरनि गोथै सहनि एबा मुंख्लंफोरनि गोरान बेगेंफोरा मोस्रोमफोरजों जाजागासिनो दङ दिनैसिमबो भुटान हाजोआव बा नेपाल हाजोआव बांलादेश हाजोआव एनडिएफबिनि गोथै सहआ दिनैसिमबो स्रियै उन्दुसोनानै दङ आरो बेफोर मानि थाखायमोन मानि थाखाय एफाग्राब गिलु बालु आन्दोलन खालामदोंमोन बर' हारियालाय जों जेब्लानोखि जारिमिनखौ नायो नुहुरगोन जे मोनसे समाव जों बर' हारिया जोबनो नागिरदोंमोन नासय जादोंमोन मुगै जादोंमोन सोबख' जादोंमोन आरो जों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि एबा जोबस्रांनायनि लामायाव दङमोन बेनिखायनो एनडिएफबिआ जोबथारनायाव आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन दिनै जेब्ला जोङो हालोदखौ नायहरो दाब दाब जायगाफोर दङ जि जायगाफोराव एनडिएफबिनि संग्रामा जायगा मोनाखैसै बे जायगाफोराव दिनैसिमबो जोंनि बर' फिसाफ्रा बर' राव रायज्लायनो रोङा टाइटेला नार्जारि बसुमतारि स्वर्गियारि जानानै दङ सोरहाबा बर' टाइटेल जानानै दङ नाथाय दिनैसिम बर' राव रायज्लायनो रोङा दख'ना गाननो रोङा मोनसे सम जाबायमोन जोंनि बर' फिसाफ्रा जेब्लानोखि बबेबा साहा दखानाव साहा लोङो कापखौ सुना गारबोनो गोनां जायोमोन बबेबायाव जुदि ओंखाम जानो थाङो गाव जाखांनाय जायगाखौ गोबोरखिजों लिरनानै गारबोनांगौमोन बेबायदि जों मुगै जायोमोन मोनसे सम दंमोन जे बर' हारिखौ फोजोबनो थाखाय जोंनि टाइटेलफोरखौ सोलायनानै सोरखौबा सरनिया लिरहोदों सोरखौबा डेका लिरहोदों मोनसे समाव बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय धोरोम सोलायदों हंकरिया धोरोम होदों बाथौ धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों ब्रह्म धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों ख्रिस्टियान धोरोम खुलुमनायखौ नागारहोदों जोंखौ सिन साब गैयै खालामनो नागिरदोंमोन
आरो बेफोर जारिमिनानो एनडिएफबिखौ आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामनानै हारिखौ गाबथानो थाखाय सुबुरन्थाइ होबोदों आरो गावनि थै जिउ बाउसोमनानैब्लाबो एनडिएफबिआ गोलाव सम संग्राम खालामबोदों। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे जारिमिन बिथां सारा जोंजों लोगोसे दङ गुटाल राभा सारा बिथाङा एनडिएफबिनि फार्स्ट बेच गोलाव सम बिथाङा आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामबोदों आरो गावनि गोलाव समनि संग्रामाव गावनि जिउ जारिमिना माबायदि बारलांदों बिथां सारनियावसो दङ। माबायदि बुजाबोदों, माबायदि जेल जानांदों, माबायदि दुखु दाहा जानांदों, बेफोर गासैबो जारिमिनखौ बिथां सारमोना बारबोदों आरो बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा दिनैसिमबो निस्सय बावगारनो हायाखै। हाजार गोबां स' बिर जोहोलावजोफ्रा बे ओनसोलफ्राव गावथार जादों। बे ओनसोलफ्राव ओरैबायदि बिमाफोर दङ, ओरैबायदि बिफाफोर दङ, जाय बिफाफ्रा जाय बिमाया गावनि गथ'खौ 9 मास उदैयाव लानानै जोनोम होबाय, जोनोम होनायनि उनाव फेदेरबाय, फोलावबाय, रोंखा राखा जाबाय, बैखिनि समाव जाथिनि थाखाय जिउ बाउसोमनो थाखाय थोनहरनो हाग्रा बिमाफोर दङ नोंथांमोननि नगदा ओनसोलाव, बिफाफोर दङ नोंथांमोननि नगदा ओनसोलाव। बेनिखायनो आङो बाख्नायो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ आरो दिनै नोंथांमोननि महर मुस्रिखौ नुफिननानै गोसोआव आङो रंजानाय मोनदों। जे गोलाव सम आन्दोलननि उनाव थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जों एनडिएफबिफ्रा भारत सरकारनि खावलायनाय बायदियै आरो जोंनि ओनसोलाव बा जोंनि हालामाव थांनानै थानाय सुबुं माहारिफ्रा खावलायनाय बायदियै जोङो शान्ति गोरोबथा खालामदों। सुक्तिनि गेजेरजों जोङो मा मोनदों मा मोनाखै बेखौ जोङो क्रिटिसाइज खालामनो नागिराखै। गोलाव सम संग्रामनि गेजेरजों जों ओरैसो मोननांगौमोन, जों मोननो हायाखैसो जों क्रिटिसाइज खालामनो नागिराखै। नाथाय ओनसोलारि सुबुंफ्रा खावलायनाय बायदियै, भारत सरकारा खावलायनाय बायदियै मोननाय मोनैखौ जोङो दोनथ'नानै हाथियारनि संग्रामखौ जोङो नागारदों आरो शान्ति गोरोबथा जोङो खालामदों। थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनि आखायाव जेसेबांखिनि हाथियारफोर दङमोन गासैखौबो जों आसाम सरकार आरो भारत सरकारनो गथायनानै होबोदों आरो जोङो सर्ट बांसा लादों। दिनैनिफ्राय आरोबाव जोङो हाथियारनि संग्राम खालामलिया। सुबुंखान्थि गोहोजों एबा डेम'क्रेसिखौ सन्मान होनानै जोङो रायजो राजाजों आवगायलांगोन, रायजोखौ जोङो सिबिलांगोन। जों भारत सरकारनि गेजेराव प्रतिश्रुति होदों आरो बेबायदिनो 4 बोसोर बारलांबाय, 4 बोसोर जाबाय दिनैसिम सुक्ति खालामखांनाया। भारत सरकारखौ सन्मान होनानै बा आसाम सरकारनि खावलायनायखौ सन्मान होनानै जोंनि सुक्ति खालामनाया 4 बोसोर बारलांबाय। नाथाय दिनैसिम जों बारग' एनडिएफबिफोरनि समायसा बर' हारिनि जे गांनाय उखैनाय दिनैसिम सरकारा सुफुङिखौ जों नुनो मोनदों। निस्सय नोंथांमोना नुदों मेगनजों, खोनादों खोमाजों। एनडिएफबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारिया दिनैसिम जोबथेसालियाव दङ। बिथाङा 20 दिननि थाखाय थांनाय 9 तारिखनिफ्राय सुटि लानानै एनुवेल लिभ लानानै दायो अदालगुरि गावनि न'आव दङ। फैबाय थानाय रबिबाराव बिथाङा आकुबार जेलाव थांफिनगोन। दिनै पृथिबीयाव बेबायदि जारिमिन गैया। शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव सुक्तिकारिया जोबथेसालियाव आकुबार खाथेनानै दोनजानाय बेबायदि जारिमिन गैया। दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा 64 जन एनडिएफबिनि बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव अमाफोर बायदि जोबथेनानै दोनजागासिनो दङ। रन्जन दैमारि बिथांखौ गुवाहाटीनि काहिलिपारा 10 बिपिएननि पुलिस केम्पआव फिसा मोनसे खथायाव जुन्थु बायदि खाथेनानै दोनो। जोंनि दैदेनगिरिया बेबायदि दोनजानो समायगौने? बेनिखाय बेफोर गासै सिन्ताधाराखौ लानानै लोगोसे गासै बेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बारग' एनडिएफबिआ गोदानै आरो मायोबा मोनसे सानफिनदों। सानफिननायनि गेजेरजों जोङो सुबुंखान्थिखौ सन्मान होनानै, डेम'क्रेसिखौ सन्मान होनानै जोङो गोदानै मोनसे पलिटिकेल पार्टी जोङो दादों आरो बे पलिटिकेल पार्टीखौ जोङो सानसेयावनो दानानै सानसेयावनो फोसावदों बे नङा। गोलाव सम जोङो सिन्ताधारा खालामबोदों। गोलाव सम जोङो माबायदि राजखान्थि एबा इलेक्सनखौ देरहानो हागोन
बिनि स्ट्रेटेजि पलिसिफोरखौ जोङो बानायबोनायनि गेजेरजों थांनाय एप्रिलनि 2 तारिखाव बाक्सानि बरबरि होनना बुंनाय जायगायाव जों बे गोदान पार्टी अल्टारनेटिव पार्टी अफ बड'लेण्ड एबा एपीबी अल्टारनेटिव माने असमियायाव विकल्प होनना बुंगोन बर' रावाव मोनसे गोदान राहा होननानै बुंगोन बे पार्टीखौ जों जोनोम होदों आरो बे बारग' एनडिपिनि नाजानायाव बा बारग' एनडिपिनि बिथायाव बेयो जोनोम मोनदों मुंख्लंफोरनि थैनि बेसेनखौ जाफुंहोनो थाखाय मुंख्लंफोरनि गोथै सहनि हासाराव बे पार्टीया जोनोम मोनदों जों ओरैनो गुबुनखौ रायखुमानो गावनि उदैनि थाखाय बा गाव बिल्डिं लुनो थाखाय पार्टी जोङो दायाखै हारिखौ सिबिनो थाखाय अस्त्र गथायखांनायनि उनाव जोङो हारिखौ सिबिफिननो थाखाय बर' फिसाफोरखौ अनखांफिननो थाखाय जोङो पार्टीखौ जोङो दादों आरो बे पार्टीयाव जाय व्यक्तिखौ जों आफादगिरि बिबान होदों बिथाङानो जाहैबाय रन्जन दैमारि सारनि असे बिनानाव डक्टर अनजलि दैमारि जाय व्यक्तिया इन्टारनेशनेल फिगार बर' हारिनि थाखाय ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय सारा विश्वआव बिथाङा होज्रिखावनानै बाथ्रा बुङो आरो बे व्यक्तिया हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामबोदों गावनि न'आ बमा होजादों गावनि दाय गैयै बिब' जाय बिब'आ साख्रि मावोमोन बा मास्टरनि मावोमोन बेबायदि व्यक्तिया गावथारजादों बेबायदि व्यक्ति आरो बुंनो थाङोबा पार्सनेल जिबनाव डक्टर अनजलि दैमारि मेडामा 6 माह जेल जानांदों बे 6 माह किडनेप खालामजानानै जेल जानांनायनि बिथोराव मास मोनथाम मेगन खाथेनानै दोनजादों जेब्ला जोङो जि गोसोमजों 10 मिनिट मेगनखौ खाथेनानै लागोन अब्लाना जोङो पृथ्वीखौ माबायदि मोनो नाथाय बेबायदि सासे आइजोआ 3 मास सान हर मेगन खाथेनानै दोनजादों जेब्लानिखि ओंखाम जानो होयो नैबे दालि नैबे ओंख्रि जेब्लानिखि लेट्रिनाव थाङो हमनानै लाङो बेबायदि बिनि जिउनि जारिमिन एबा दुखु दाहा बर' जातिनि थाखाय बेबायदि दुखु दाहा सैबोनाय सासे व्यक्तिखौ जोङो गोदान मोनसे पलिटिकल पार्टी एपीबी पार्टीयाव जों आफादगिरि बिबान होनो मोननानै बारग' एनडिपिआ इनायनो जोङो खुसि जादों आरो रंजादों आरो जोंहा मिजिंथिनाय दङ बर' हारिखौ बिथाङा अनसायगोन थोंजों लामाजों दैदेनलांगोन आरोबाव जों मन' जाफिननो नागिरदों गादब जाफिननो नागिरदों बिनिफ्राय बर' हारिखौ रैखाथि होगोन पलिटिकेलि बिथाङा जोंखौ बेंनानै लाखिगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो बिथांखौ जों आफादगिरि बिबान होदों आरो जाय व्यक्तिखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान होदों बे व्यक्तिया रिटायार्ड डीआईजी एबा मोनसे समाव रन्जन दैमारि सारनि क्लासमेटमोन शिलंआव बेबायदि व्यक्तिखौ जोङो जेनेरेल सेक्रेटारि बिबान होदों आरो बेबायदियै बे 2 मासनि गेजेराव जोङो बे पार्टीखौ गोरा गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव पलिटिकल स्ट्राक्चारफोरखौ जों बानायबोदों कमिटिफोरखौ जोङो दाबोदों क'क्राझाराव जोङो पर्बतजरा जिल्ला गसाइगाव जिल्ला क'क्राझार जिल्ला कमिटि जों दाफुंनानै लाबाय 12टा ब्लक कमिटिनि बिथोराव 11टा ब्लक कमिटि दाबाय आरो प्राइमारि कमिटिया प्राय कमप्लिट जानोसै चिराङाव जों नै दाखालि बावैसो काजलगाव जिल्ला कमिटि दाबाय आरो ब्लक कमिटि दागासिनो दङ प्राइमारि कमिटि दागासिनो दङ बिजनि जिल्ला कमिटि जोङो थाबैनो दागोन बाक्सायाव जोङो मुसलपुर जिल्ला सालबारि जिल्ला तामुलपुर जिल्ला जोङो जिल्ला कमिटि दाबाय ब्लक कमिटिबो दाखांबाय दायो प्राइमारि कमिटि बानायगासिनो दङ अदालगुरियाव जोङो बेरगाव आरो अदालगुरि जिल्ला कमिटि जोङो दानो हाथ'वाखै हायैनि खारन दङ खारन थांनाय 9 तारिखनिफ्राय जेब्लानिखि नाब्लासरहा जेल जोबथेसालिनिफ्राय 20 दिननि थाखाय एनुवेल लिभ लानानै फैदों जों बिथांजों सान हर थाफानो गोनां जानायनि थाखाय अदालगुरि आरो बेरगाव जिल्ला कमिटि जों दानो हाथ'वाखै नाथाय ब्लक कमिटिफोरखौ जों दाफुंबाय आरो प्राइमारि कमिटिफोरखौ जोङो प्राय कमप्लिट जानोसै आरो दिनैनिफ्राय जोङो स्टार्ट खालामदों जे बे ओनसोलजों बिश्वनाथ आरो सनितपुर बे मोननै जिल्लानि स्टारिं कमिटिफोरखौ बनायनो थाखाय दिनैनिफ्राय जों आगान होदों आरो गिबिसिनथाराव दिनै नोंथांमोननि बे नगदा ओनसोलाव फैनानै
स्टारिं कमिटि दानो थाखाय लिंथुमनाय मेलाव फैनानै बिबुंथि लाखिनो मोननायजों लोगोसे गावखौनो गोग्गानाय मोनदों आरो जोङो स्ट्रेटेजिक पलिसियाव जोङो गोबाङै स्ट्रं जों गोबां आफादफोरजों जोङो सावरायबोदों आरो जोंनि आसामाव थानाय जेसेबांखिनि आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामग्रा आफादफोर दङमोन बिथांमोना आलफा इन्डिपेन्डेन्टनि अनगायै दिनै गासैबो गोजोन गोरोबथा खालामबाय आदिबासिनि गेजेराव मोनबा आफादफोर दङमोन जाय आफादखौ आपा आनला बिरसा सान्थालि टाइगार फर्स बेबायदियै मुंख'नाय जायो बिथांमोननो जोङो सावरायदों आरो बिथांमोना जोंनो मतामत होदों आरो दिनैनि तारिखाव बिथांमोना आदिबासिनि गेजेराव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि जानानै खामानि मावगासिनो दङ गुरखा एबा नेपालिफोरनि गेजेराव इउजिपि होननाय मोनसे संगठन दङमोन बिथांमोनाबो शान्ति गोरोबथा खालामबाय आरो बिथांमोनजोंबो जोङो सावरायदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो दिनैसिम नेपालिफोरनि गेजेराव एपिबिनि जानानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ अनुप सतिया आरो अरबिन्द राजख'आ बिथां सारमोनजों दैदेनजानाय आलफानि जि मोनसे गुट बिथांमोनाबो दिनै असमियाफोरनि गेजेराव खामानि मावगासिनो दङ एपिबिनि जानानै केएलआ दिनै राजबंशीनि गेजेराव जोंनि गोदान पार्टी एपिबिनि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो एनडिएफबिनि जि मोनब्रै फेक्सन बे मोनब्रै फेक्सना बिटिसिआव थांनानै थानाय 35 लाख जनसाधारण आरो 26टा जनगोष्ठीफोरनि गेजेराव खामानि मावगासिनो दं बेनिखायनो दिनैनि तारिखाव पार्टीया गोदानब्लाबो जोङो बलवान होनना बुंनो हायो आरो पार्टीखौ जोङो निश्चय थांनाय एप्रिलनि 2 तारिखाव जोङो फोसावदों नाथाय एनडिएफबिआ जेब्लानिफ्रायनो जोनोम मोनदों 1986 नि 3 अक्ट'बराव बै समायनिफ्रायनो जोङो हमनानै लाजायो नाथाय एपिबि बायदि महर लायाखैमोन दायो जोङो महर होदों बेनिखायनो जेरावबो जोङो गोबारै स्पिडआव जों खामानि मावनो हागासिनो दङ आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जि माइनरिटिफोर जि मुस्लिम सम्प्रदायफोर बिथांमोना दिनैनि तारिखाव जोंनो भट होनो थाखाय आवगायबोदों एपिबिनि जानानै बिथांमोना खामानि मावदों मानो होननानै बुङोबा आसामाव एबा बिटिसि ओनसोलाव बिथांमोना बिजेपिजों गोबां अयनाय खालामजादों मोसौ बेदर जानो बन्द खालामजादों माद्रासा सिफायजादों सिखाव सासे मोननायब्ला गावथार जादों सोरखौबा आदै गावफ्लंदों बेबायदि अयथासार खालामजानायनि थाखाय बिथांमोना बिजेपिनि बिरुद्धि जानानै दङ आरो दिनै जोंनि बिटिसिआव जि मोननै पलिटिकल पार्टी दंखायो इउपिपिएल आरो बिपिएफ बिथांमोना बिजेपिनि कब्जा सिङाव थानायनि थाखाय माइनरिटिया बिथांमोनखौ गाहाम मोनाखै आरो बिथांमोननो भट होनाय नङा मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोना क्लियार मेगनजों नुदों इउपिपिएल एबा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनाय माने कदम फुलाव भट होनाय नांगोल एबा बिपिएफनो भट होनाय माने बिजेपिनो भट होनाय बिथांमोना क्लियार मेगनजों नुदों बेनि थाखाय बिथांमोना एपिबिनि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो जों आखाबादि आरो जोंनि बिटिसिआव जों बर' फिसाफ्रा सिंगल लार्जेस्ट मेजरिटी 12 लाख जोङो दङ आरो सेकेन्ड सिंगल लार्जेस्ट मेजरिटीआनो माइनरिटी एबा मुस्लिम सम्प्रदायफोर आरो थार्ड सिंगल लार्जेस्ट मेजरिटीआ आदिबासिफोर दिनै बे मोननै जाति जनगोष्ठीफोरा जोंजों लोगोसे फैनायनि गेजेराव जोङो पिक्चारा क्लियार जादों जे फैबाय थानाय समाव बिटिसिआव जोङो सरकार दानो हागोन बे रोखा जानानै फैदों बेनिखाय बे ओनसोला जिहेतु गोदानै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिसिआव हाबनानै दङ भट होनो मोनसे खाबुखौ मोननो थांदों आरो बे नोंथांमोननि ओनसोलखौ जोङो नागारलांनो सानाखै बेनिखाय बे ओनसोलावबो जोङो जोंनि कमिटि दानो थाखाय नोंथांमोननि खाथियाव फैदों नाथाय दिनै जोङो सावगारिया क्लियार नङा नोंथांमोननि ओनसोलनि जि सावगारि जि पिक्चार जि स्ट्राक्चार बे क्लियार नङा फैबाय थानाय समाव माबायदि खालामगोन बेनि स्ट्रेटेजिक पलिसिखौ जों बानायनांगोन दिनै जिकुनु डेभेलपमेन्टनि आसनिया नोंथांमोना पन्चायतआव गैलिया दिनै काउन्सिलाव हाबनाय लोगो लोगोनो बिटिसिआव हाबनाय लोगो लोगोनो नोंथांमोना पन्चायतआव गैलिया अब्ला पन्चायतआव गैयाब्ला नोंथांमोननि डेभेलपमेन्टआ माजों जागोन एमजिएन रेगानि खामानि मोनसे फैयोब्ला
मबे ब्लक अफिसनिफ्राय जागोन बेबो क्लियारिटि गैया दिनै नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय हरसिंगा समस्ति धनस्री समस्ति आरो रौता समस्तियाव भट होनो खाबु मोनगोन नाथाय मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिनि थाखाय हयथ' नोंथांमोना रौता ब्लक नङाब्ला उदालगुरि ब्लकआव थांनो गोनां जागोन दिनै बेफोरखौ क्लियार खालामनानै होआखै नोंथांमोननि कारेन्ट बिलखौ मबे मोनसे डिभिजना नाजावगोन बेनिबो क्लियारिटि गैया उदालगुरि इलेक्ट्रिसिटि डिभिजना नाजावगोन ना नोंथांमोननि बिश्वनाथनि डिभिजना नाजावगोन बेनिबो क्लियारिटि गैया नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटखौ अबाय मोनगोन ना उदालगुरिनिफ्राय लायनांगोन ना बिनिफ्राय लानो मोनगोन बिनि क्लियारिटि गैया नोंथांमोननि ओनसोलाव सिखाव सासे हमजायोब्ला उदालगुरिनि एसपिनि आन्डाराव थागोन ना बिश्वनाथ एसपिनि आन्डाराव थागोन बेबो क्लियारिटि गैया मा खालामनो नागिरदों जों बुजियाखै रोंनानै मावदों ना रोङालासेनो मावदों बिथां प्रमद बर'आ रायजोनि गेजेराव फिननाय होनो थाखाय आं नैबे जौसांनिफ्राय खावलायगोन दिनै बेबायदि हाराहास्ति होनो नागिरनाया मोजां जायाखै नाथाय जोङो खोथा होगोन जों पावाराव फैखांनायनि उनाव जोङो सिस्टेमखौ बानायगोन जाहाथे नोंथांमोननि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलावनो गासैबो सुबिदाखौ मोननो हायो बेबायदि सुबिदाफोरखौ जों बानायगोन सिस्टेमखौ जों बानायगोन दिनै जोङो नुदों बे ओनसोलनिफ्राय जुदि हरसिंगानि सासे एमसिएलएखौ नागिरनानै थांनोब्ला आं उदालगुरि हरसिंगा समस्तिनिफ्राय बेयाव फैनायाव 3.5 घन्टा लादों अब्ला बे ओनसोलनि सासे बुरै मानसिया बोराय मानसिया बोरैजाय नागिरनानै थांगोन बेनिबो गोबां खोथा थाहैबाय दा बेफोर गासैफोरखौ सिस्टेमाव पावाराव जों फैयोब्ला जों बानायनो हागोन आरो दिनै प्रमद बर'आ मानो हायाखै बेखौ बानायनो खोथा दङ मानोना बे शान्ति सुक्ति होनना बुंनाय जि गोरोबथा बे गोरोबथाया एनडिएफ बिजों आरो भारत सरकारजों जादों एबसुआ माब्लाबाबो हाथियार लाफेराखै शान्ति सुक्ति होनना बुङोब्ला पिस एकर्ड होनना बुङोब्ला जाय हानजाया आखायाव हाथियार लानानै संग्राम खालामो आन्दोलन खालामो बै संग्राम खालामग्रा आन्दोलन खालामग्रा हानजाजों सरकारा गोरोबथा खालामनायखौनो शान्ति सुक्ति होनना बुंनाय जायो दिनै एबसुनि आखायाव हाथियार लाना संग्राम खालामनाय जों नुफेरबोआखै बेनिखायनो जोङो दाथियै बुंनो हायो जे थांनाय 2020 सननि जानुवारि 27 तारिखआव जि गोजोन गोरोबथा जालांदों बे गोरोबथाया एनडिएफनि गोरोबथा आरो बे गोरोबथायाव जि दफाफोर दङ दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट खालामनायखौ जों नुवाखै आरो मानो इमप्लिमेन्ट जायाखै बेयाव खोथा दङ थांनाय 2003 सनाव जेब्लानिकि बिएलटिनि नेतृत्वआव बिटिसि सुक्ति जादों आरो 2005 सनाव बिएलटिफोरा बिपिएफ पलिटिकल पार्टी बानायनानै बिटिसिखौ सासन खालामबोनायनि थाखाय बिटिसि सुक्तिनि दफाफ्रा आकारे इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुदों आरो नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौबो जुदि आकारे जुदि सुक्ति खालामनांगौब्ला जों एनडिएफबि एबा सुक्तिकारिया पावाराव फैनांगोन थांनाय समफोराव जोङो नुदों जे उदालगुरि भैरबकुन्दआव इउनिभार्सिटि जानो गोनां जोंनि बिटिआर गोजोन गोरोबथानि दफायाव लिरनाय दङ आरो बे गोजोन गोरोबथा एबा बे इउनिभार्सिटिखौ भैरबकुन्दआव जि इउनिभार्सिटि जानो गोनां बेखौ बिनायाव भारत सरकारा रिप्लाइ होदों जे तेजपुरा उदालगुरिनिफ्राय गोजान नङा उदालगुरिनि सेंग्रा सिख्लाफ्रा तेजपुरावनो फरायनो हागोन तेजपुराव इउनिभार्सिटि दंखायो होननानै फिननाय होजादों प्रमद बर' बिथाङा भारत सरकारजों बिथाङा जेबो बुंफिननो हायाखै नाथाय जों बुंफिननो हागोन तेजपुरा गोजानानो जा खाथियानो जा जि जोङो दफायाव मोनदों जि इउनिभार्सिटिखौ जोङो मोनदों बे इउनिभार्सिटिया हाजार मुंख्लंफोरनि थैनि बिनिमयाव जोङो मोननाय बियो जोंनो नांगौ जों दाबि खालामनो हागोन रेलवे कच फेक्टरि जानो गोनांमोन बेखौबो बुंबाय जे नोंथांमोननि बङाइगावआवनो रेलवे कच फेक्टरि दंखायो आरोबाव जों बिटिआरआव होनो हाया जोङो बुंनो हागोन हाजार बर' फिसाफोरनि मुंख्लं जालांनायनि थैनि बेसेनाव हाजार आइजोफ्रा खाफालनि गोजा सिन्दुरखौ
हुगारनानै लानांनायनि बिनिमयाव रोजा रोजा गथ'फ्रा गथ' गैजायै मावरिया जानायनि बिनिमयाव जों बे दफाखौ मोनदों जोंनो होनांगोन जों दाबि खालामनो हागोन नाथाय प्रमद बर'आ मा फिननाय होनो हागोन हाग्रामा महिलारि बिथाङा मा फिननाय होनो हागोन सरकारनो जेरावनोखि बे सुक्तियाव लेवार मासेबो अरजाफायाखै गोलोमदै थरथिंसे फसरनाङाखै अब्ला बिथांमोननि खुगायाव मा फिननाय थानो बेनिखाय बे दफाफोराव बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा बे दफाफोरखौ जोङो मोगथां महर होनो थाखायबो जोंहा सिन्था जोङो खालामदों आरो बे ओनसोलखौ लानानै गोथौयै जोङो सिन्था खालामदों बे ओनसोलनि जि जोंनि ट्राइबेल सुबुंफोर बर' फिसाफोर रायजो जादों दिनैसिमबो हा हुनि एलाउटमेन्ट गैया दिनैसिमबो एफआरसि गैया दिनैसिमबो मियादि पाट्टा गैया जेराव बिटिसिनि सिङाव थानाय मियादि पाट्टा गोनां सुबुंफोरखौनो दिनै न' सेफायनानै होदों जेसिबि लानानै बाथौ थानसालिखौ सेफायना होदों गिर्जा सेफायना होदों नाथाय बे ओनसोला दिनै लेन्ड पाट्टा हानि पाट्टायानो गैयाब्ला फैबाय थानाय समाव नोंथांमोननि हा हुखौ सेनानै लाफिननो नैबे मनग्लबग्रा सरकारनि थाखाय 1 मिनिटबो सम नांनाय नङा बेनिखाय जोङो नोजोर बोदों जेरावनोखि बर' फिसाफ्रा रायजो जादों बेयाव जों गावनि आथिङाव बे आंनि बिथा होननानै थांनानै थानो हायो दिनै नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बत जरानि जि काहानि जागासिनो दङ 3600 बिघा दिनै कम्पानि आदानिनो दिनै हगारनानै होदों कोटि कोटि थाखाजों जोंनि दैदेनगिरिफ्रा फाननानै जादों जोंनि बर' फिसाफ्रा हानि थाखायनो दावहा नांबाय हानि थाखायनो मुंख्लं जाबाय हानि थाखायनो जिउ गोमाबाय हानि थाखायनो जोबथेसालियाव जेल जानांबाय अब्ला दिनै जोंनि मोनखानाय हाखौबो फाननानै जानो हाग्रा नेताफोर जोंनि गेजेराव ओंखारदों आरो बे नेताफ्रा नोंथांमोननि ओनसोलाव फैगोन गोदै गोदै बाथ्रा बुंनानै नोंथांमोननि भटखौ लांनो नागिरगोन नाथाय साबधान जा आइमोन आफामोन बिथांमोनजों थगाय जानो नाङा दिनै जायफ्रा बिटिसिनि सिङाव दङ नोंथांमोना गोदानै दाजाबजादों जायफ्रा बिटिसिनि सिङाव दङ बिथांमोननि अयथासारखौ मोनबोदों बिथांमोननि दैदेननायाव बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जों गोजोननाय गैया बेखौ दिनै फोरमायदों जायनि थाखाय दिनैनि तारिखाव बिकल्प एबा गोदान मोनसे राजखान्थि हान्जा नागिरदों आरो बे बिकल्पखौ जोङो होदों बारग' एनडिपिफ्रा दिनै पार्टी दानानै रायजोनो थाखाय जों आग बरायदों आरो बेयाव फैनानै बिकल्पखौ रायजो राजाफ्रा अनुभव खालामनो हादों बिटिसि ओनसोलाव थांनानै थानाय सुबुं माहारिफोरनि गेजेराव जुदि नोंथांमोना थांनानै सोंहैयोब्ला बिथांमोना बुंगोन जे जोङो बिथांमोनजों गोजोननाय गैया मानो गैया बिटिसि सुक्ति जानाया 22टा बोसोर जालांबाय आइमोन आफामोन आरो बेयाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा सरकार दैदेनलांबाय नाथाय दिनैसिमबो जोंनि ओनसोलाव जिबायदि डेभेलपमेन्टफोरा जानांगौमोन बेबायदि जायाखै लामा दोंसे मोजां थाबायनो मोनब्लानो दालां मोनसे मोजां थाबायनो मोनब्लानो जाथिया थांनानै थागोन बे नङा आइमोन आफामोन जाथिया थांनानै थानांगौब्ला नोंथां आरो आंनि न'खरा मोजां जानांगोन जोंनि रायजो खुंनाय बेबस्थाया थिग जानांगोन जोङो बिटिआर गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनाव बारग' एनडिपिफ्रा जों उन्दुसोनानै थायाखै जोंनि ओनसोलफ्रा ओरैबायदि गाज्रि आरो गुबुंले जादों बिनि हौवाया बै हिनजावखौ लाना खारदों बै हिनजावा बै हौवाखौ लानानै खारदों उन्दै उन्दै गथ'फोर जाय गथ'फ्रा बिफानि प्रयोजन जाय गथ'फ्रा बिमानि प्रयोजन बै बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ गारनानै खारदों मानो जादों मानोना नेताफोरनि आखलानो बेबायदि आरो जोङो नुदों जेब्लानोखि जोंनि बिफाफ्रा बोराय जायो बिमाफ्रा बुरै जायो अब्लाना फिसाज्लाफ्रा बोराय जानानै थैलांनाय गावनि बिफाखौ जेब्लानोखि थैलाङो
रायजो राजाफोरखौ लाफानानै गावनि फाफ्लियाव लानानै गोथै बारियाव लांनानै फबनानै दोनहैयो बा सावहैयो। नाथाय दिनै जोंनि बिटिसिनि पिक्सारा उल्था रायजोफोर। बोराय बिफा बोरायासो गावनि गथ'नि गोथै सह'खौ बाननानै गोथै बारियाव लांना फबना दिनैनो गोनां जादों। उल्था जोंनि बिटिसिनि पिक्सारा मानो जादों बेबायदिला? मानोना ड्राग्सआ जायगा मोनदों, गान्जाया जायगा मोनदों। एनडिएफबि आखायाव हाथियार लानायखौ भारत सरकारनो गथायनायनि उनाव दिनै बिटिसिआव ड्राग्सआ जायगा मोनदों, गान्जाया जायगा मोनदों। जायनि थाखाय जोंनि गथ'फ्रा 16-17 बैसोआवनो दिनै थैनो गोनां जादों। दिनै प्रमद बर' बिथाङा गिदिर गिदिर भाषण होयो, अस्त्र मुक्त जाबाय, शान्ति फैबाय होनना बुङो। नाथाय आं बुंगोन, हाथियारनि गुलिजों जेसेबांखिनि बिटिसिआव बकबाद खालामनाय रायजो राजाफ्रा जिउ बाउदोंमोन, दिनैनि तारिखाव ड्राग्सजों गान्जादों बिनि बांसिन थैनो गोनां जादों। अब्ला बिखौ बासायनायनि दायित्वआबो जों लानांगोन। सोलिफु सरकारखौ जों नुवाखै आरो जोङो जोंनि आखायाव राजखान्थिनि गोहो गैयाब्लाबो जों नाजादों। गोबां ड्राग्स लाबोग्रा, ड्राग्स फालांगिफोरखौ जोङो हमै हमै पुलिसनो हरदों। नाथाय अखानायैनो गलांफिनदों। मानोना जोंहा राजखान्थि पावारा गैया। गोबां गथ'फोरखौ जोङो काउन्सेलिं खालामदों। गोबाङा मानिदों, गोबाङा मानिनो हायाखै। राजखान्थि गोहोआ जोंनि आखायाव गैयिनि थाखाय जों फिनिशिं होनो हायाखै। जाय गथ'फ्रा जोंनि भबिष्यताव गामिनि बाथौनि दौरि जानांगौ, मण्डलिनि पालक जानांगौ, महिलानि सलंता जानांगौ, सासे मास्टार जानांगौ, सासे प्रफेसर जानांगौ, बेफोरबायदि गथ'फ्रा दिनै 15-16 बोसोरावनो ड्राग्स एडिक्टेड जानानै जिउ गोमालांनो गोनां जादों बिटिसिनि बर' फिसाफ्रा। अब्ला बेखौ बासायनायनि थांखिया नैबे एपिबिआ दङ। जों जेरैखि जायाब्लाबो हारिखौ गाबथानो नांगोन। जिहेतु जों आखायाव हाथियार लानानै हारिखौ हमथादोंमोन, दिनैनि तारिखाव जों हाथियारखौ गथायबाय। राजखान्थिनि गोहोखौ लानानै जों हारिखौ गाबथानो नांगोन। बेनिखायनो जोङो पार्टिखौ दादों आरो जोङो नुदों जोंनि बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव 39टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन। नाथाय दिनैनि तारिखाव बे 39टा डिपार्टमेन्टनि बिथोराव मोनसेल' डिपार्टमेन्टआ खामानि मावो रायजोफोर। पिडब्लिउडि रोड्स एन्ड बिल्डिं बे मोनसेल' डिपार्टमेन्टआ खामानि मावो। लामा बानायनाय, दालां बानायनाय, बबेबा स्कुल फरायसालिनि क्लासरुम एक्सटेनसन खालामनाय, बबेबा हस्पिटालनि टिं पात सोलायनाय, बाखि 38टा डिपार्टमेन्टआ उन्दुसोनानै थायो। जायनि थाखाय जोंनि बिटिसिआ 22टा बोसोर जादोंब्लाबो दिनै नोरजिया जानानै दङ, बिकलंग जानानै दङ। लाख लाख बर' सेंग्रा सिख्लाफोर दिनै आनइमप्लयड जानानै दङ। एमए खालामदों, बिए खालामदों, बिकम, बिएससि, एमकम खालामदों, साख्रि गैया, बेकार जीवन जापन खालामनो गोनां जादों। आरो बेफोर मानो थाखाय जादों? मानोना डिपार्टमेन्टआ खामानि मावाखै। दिनै शिक्षा डिपार्टमेन्ट जोंहा दोङो, इडुकेसन डिपार्टमेन्ट जोंहा दोङो, बिथांमोनाबो टिका राननायाव बेस्थ'। नाथाय लेखायाव मा लिरनाय दङ बेखौ साना। दिनै जोंनि पृथिबीया ग्लबेलाइजेसन जाबाय, टेक्न'लजियाबो फैबाय, नाथाय जोंनि लेखाफ्रा दिनैसिम जि समायाव जोंहा पृथिबीया ग्लबेलाइजेसन जायाखैमोन, टेक्न'लजिया फैयाखैमोन, बै लेखाफ्रानो दिनैसिमबो दङ। बावैसो सिगाङाव नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुदों 500 टाकानि लेखाखौ 15,000 टाका, गांसेयाव 15,000 टाकानि बिल बनायनानै सोबख'ना जादों प्रमद बर' बिथाङा। अब्ला बिथांमोनखौ जों माबोरै फोथायनो? दिनै जोंनि बिटिसिआ जायनि थाखाय नोरजिया जानानै दङ, बिकलंग जानानै दङ आरो दिनै नोंथांमोना बेयाव बाहागो लानो फैदों। बेयाव जों वेलकाम खालामो, नाथाय गावखौनो सांग्रां जानो नांगोन। नोंथांमोना पन्चायतआव थानाय समाव जिखिनि सांग्रां दङमोन, गाबोननि तारिखाव बिटिसिआव भट होखांनायनि उनाव, बिटिसि बाखिन्दा जाखांनायनि उनाव
बिनिख्रुइ बांसिन नोंथांमोना सांग्रां जानो नांगोन मानोना बिटिआरआव बांसिन बाथा देवानिफोर दङ थगायना जाग्रा मानसिफोर बारा दङ आइजोफोरखौ इलेक्सन खाथि फैयोब्ला बुंगोन सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा होगोन अमा फिसा होगोन बोरमा फिसा होगोन भटखौ लानानै थांगोन नाथाय आइजोनि दुखु दाहाखौ जेबो नायसनफिना जोंनि खेतियकफोरखौ बुंगोन आङो बिधान होगोन आलु बिधान होगोन रुसुन बिधान होगोन बेसर बिधान होगोन माइ बिधान होगोन जेब्लानिकि भटखौ मोनगोन आरोबाव नोंथांमोनखौ सिनायनाय नङा जोंनि बिटिसिनि हालोदा बेबायदि रायजोफोर बेनिखायनो आङो खावलायगोन नोंथांमोना सांग्रां जानो नांगोन हजागत जानो नांगोन जेन रावजोंबो नोंथांमोना थगायजाया आरो जों एनडिएफबिफ्रा नोंथांमोनखौ थगायनो जों फैयाखै बर' फिसाफोरखौ थगायनो थाखाय जोङो पार्टि दायाखै बर' फिसाफोरखौ अनखांनो थाखाय गोजोन मोनसे राजखान्थि होनो थाखाय जों पार्टिखौ दादों बिनिखाय खावलायदों रायजो राजा नोंथांमोन बे ओनसोलनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय जा व्यक्तिफोरा दिनैनि सावरायमेलाव बाहागो लाफैदों नोंथांमोना दिनै जों जि स्टाडिं कमिटि दानो नागिरदों अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एपिबिनि जि स्टेरिं कमिटि जोङो दानो नागिरदों बे कमिटियाव नोंथांमोना बाहागो लानांगौ बिबान लानानै थांनो नांगौ नोंथांमोना आरो बिनि उनाव मोनफ्रोमबो गामियाव जोङो बुथ कमिटि दागोन दिनै जेसेबांखिनि गामिनि जिबायदि गामिनि रायजो राजा नोंथांमोन फैदों स्टाडिं कमिटियाव नोंथांमोना दायित्व लानांगौ लोगोसे गावबा गावनि गामियाव नोंथांमोना बुथ कमिटिनि थाखाय मानसि थुबुर खालामनांगौ आरो जेब्लानिकि थुबुर जागोन नोंथांमोना स्टाडिं कमिटिनो खबर होगोन आरो स्टाडिं कमिटिया थांनानै नोंथांमोननि गामियाव बुथ कमिटि दाहैगोन जों बे ओनसोलाव दिनैनि तारिखाव प्राइमारि कमिटि दानो हाया मानोना नोंथांमोनखौ बिसिडिसि लेभेलाव दिनैसिम रानाखै सोर बबे बिसिडिसिआव गोग्लैगोन सोर बबे प्राइमारियाव गोग्लैगोन दिनैसिम बोखावनानै होआखै बिनिखाय जोङो प्राइमारि कमिटि दानायनि अबस्थायाव गैया बिनिखाय जों एरिया वाइजआव स्टाडिं कमिटि जोङो दानो नागिरदों दिनै नौदुवार आरो बिश्वनाथ बे ओनसोलनि स्टेरिं कमिटिखौ जोङो दागोन साननैसोनि उनाव जोङो बाटासिपुराव स्टेरिं कमिटि दागोन आरो साननैसोनि उनाव गहपुराव जोङो स्टेरिं कमिटि दागोन आरो स्टेरिं कमिटियानो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनखौ नोंथांमोनानो देरहाहोनो नांगोन आरो नोंथांमोनानो दायित्व लाना थांनानै गावबा गाव गामियाव बुथ कमिटिनि थाखाय सुबुंफोरखौ थिक खालामहैनांगोन जेब्लानिकि 20 जन 30 जन सुबुंफोर थिक जागोन अब्लानिया स्टेरिं कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननो खबर होगोन आरो बिथांमोना थांनानै नोंथांमोननि गामियाव बुथ कमिटिखौ दानानै हैगोन आरो जेब्ला बुथ कमिटिफोरा क्लियार जागोन बैखिनि समायाव जोङो गोबाङै रायजोफोर लानानै जोंनि पार्टी प्रेसिडेन्ट डक्टर रन्जलि दैमारी मेडामखौबो लानानै जोङो केम्पिं खालामगोन आरो नोंथांमोननि मोनफ्रोमबो गामियाव गामि गामि जोङो हाबगोन नोंथांमोननि गामिफोरखौ जोङो नायथिंगोन आरो रायजोखौ लानानै जोङो मिटिं खालामगोन फैबाय थानाय समाव मानि थाखाय एपिबिनो भट होनांगौ बिनि थाखाय जोङो नोंथांमोननि गामियाव हाबनानै आइ आफा बिदा फंबायफोरजों जोङो सावरायगोन जोबथारनायाव आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरबाय दिनै रन्जन दैमारी सारजों लोगोसे 64 जों बारग' एनडिएफबिफ्रा जोबथेसालियाव दङ दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ गोबांथार जोङो नाजाबोदों सेन्ट्रेलाव जोङो खावलायबाय जे एनआईए केसखौ स्टेटआव हरनो थाखाय जोङो एपिल खालामबोबाय थांनाय बोसोरनिफ्राय आरो जोंनि खावलायनाय बायदियै भारत सरकारा जोंनि खावलायनायखौ सन्मान होनानै एनआईए केसखौ स्टेटआव हरबाय आरो जेब्लानिकि एनआईए केसखौ स्टेटआव मोनबोदों जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खावलायनाय लेखा आसाम गभर्नमेन्टआ डिस्ट्रिक्ट कर्टआव हरदों आरो थाबैनो डिस्ट्रिक्ट कर्टफोरा बिथांमोननि केसखौ नायबिजिरनानै बेल होनांगौ होननानै जों आपिल खालामनाय लेखा बेल होनो थांगासिनो दङ बेराफारसेथिं
CBI नि जे केस रन्जन दैमारि जे सारजों लोगोसे जे 7 जननि CBI केस बिथांमोननि केसा दिनै हाइकर्टआ जिउ जोबजासे जेलावनो थानांगौ होनना रायदान खालामबाय आरो जों बेखौ मानिनानै लानो हाया होननानै सुप्रिम कर्टआव जोङो दावहा नांगासिनो दङ रायजोफोर थांनाय बोसोरनि जानुवारियाव जों मोनसे बेल हियारिं मोनदोंमोन रन्जन दैमारि सारनि थाखाय नाथाय सुप्रिम कर्टआ बुंबाय जोंनो 8 मास समय नांगौ आरो बेबायदिनो नभेम्बरनि 29 तारिखआव जों मोनसे डेटखौ मोनबायमोन आरो बे दिनावबो बुंबाय जे आरोबाव जोंनो सम नांगौ थांनाय बोसोरनि डिसेम्बरनि 18 तारिखआव लास्ट बेल हियारिं डेटखौ जों मोननो हादोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा पलिटिकल बेकिं जोङो रावनिफ्राय मोनैनि थाखाय बेल हियारिंआ रिजेक्ट जादों प्रमोद बर' बिथांखौ जोङो खावलायदोंमोन बिटिआरखौ जों गोरोबथाखौ सन्मान होनानै जेराव थानाय एनडिएफबिफोरखौ बेल होनायाव जोंहा कुनु आपत्ति गैया होननानै लाइनसे लिरनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनो दैथायहरनो थाखाय जों खावलायबोदोंमोन नाथाय प्रमोद बर' बिथाङा बे लाइनसे हब्दखौ लिरनो थाखाय सम जायासैनो रायजोफोर सम मोनासैनो बिटिआरखौ जों गोरोबथाखौ सन्मान होनानै रन्जन दैमारिनो बेल होनायाव जोंहा जेबो अजद गैया होननानै बे लाइनसे हब्दखौ लिरनो प्रमोद बर'आ सम मोनासैनो बे सारि बोसोराव बेनिखायनो जों जेंनानि थाग्रा नङा जोंजों रायजोआ दङ बारग' एनडिएफबिजों लोगोसे रायजो राजाफ्रा दङ बेनिखाय बिथांमोना जोंनो पलिटिकल बेकिं होआब्ला मा जानो जोंनो जुजिगोन जोंनो आरोबाव पलिटिकली फाइट खालामगोन होननानै जों दिनै बोलोफोरा फिनदों आरो फैबाय थानाय समाव सेप्तेम्बर दानाव रन्जन दैमारि सारा बेल हियारिं मोनसे डेट मोनगोन आरो बेयाव जुदि नों आंहा गोरा गोख्रों जानानै एपिबिखौ सहाय खालामोब्ला सेप्तेम्बर मासाव रन्जन दैमारि सारा उदां जागोन आं दिनै नैबे नगदानि गेवलां नैबे बजार खलायाव आं खोथा होदों नोंथांमोना जुदि जोंजों थाफायोब्ला एनडिएफबिजों थाफायोब्ला एपिबिजों थाफायोब्ला सेप्तेम्बर दानाव रन्जन दैमारिया उदां जागोन नांगौना नङा रन्जन दैमारि उदां जानायखौ रन्जन दैमारि सारखौ उदां जानायखौ हास्थायोना हास्थाया हास्थायोब्ला आंजों लोगोसे बुं रन्जन दैमारि जिन्दाबाद रन्जन दैमारि लं लिभ रन्जन दैमारि लं लिभ हामबायसै जे नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे दं आंहा फोथायनाय दं नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफायोब्ला सेप्तेम्बर दानाव जोङो बारग' एनडिएफबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जोङो खालामनो हागोन आङो गेरेन्टि होयो आरो फोथायनाय लाखिदों नोंथांमोना जोंजों लोगोसेनो थागोन आगान मोनसेबो लरसर जानाय नङा होननानै फोथायनानै फिन खनसेबाव नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरफिननानै आनान गसाइनियाव बेखौनो आरज गाबहरनानै बे ओनसोलाव जेब्लायबो हान्थिया थाथों जेब्लायबो बिदा फंबाय अनज्लायनाया थाथों जेब्लायबो बे ओनसोलनि गथ'फ्रा इसोरनि बोर गोनां जाथों बेखौनो मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ बेसेबां दोनथ'बाय गोजोनथों एपिबि लं लिभ एपिबि लं लिभ एपिबि जिन्दाबाद